फैखो? नै माथो आंनि नाफाथियाखैसो जारौ फुंनि समाव ओइ नाफाथि बहा थांनो थाबाय ना ओइ नाफाथि साला सोरखौबा नागिरबाय सोरखौबासो मोनलायबाय मा सिरि सिरि बुदुर बाथा रायलायबाय थाखोब्रा नाफाथियाखै बहा थांनो नागिरदों खोन्थाया मानो नोंलाय मा नांगौ साला कुकुर नोंखौ नुबाथाय आंना दिनानो गाज्रि जायो आंनि सिगाङाव मानो फैबाय थायो नोङो आइया ओमफ्राय आंनालाय दिनालाय नोंखौ नुबासो मोजां जायो दा बेनिखायनो लांसै आं नोंखौ फुङावनो नुबाय थानायनि आंना दिना मोजां जाबाय थानायनि मिस्टार जातपात मैथारा दे पुलिसनाव फन हरनानै लांहोजागोनबो जेलाव दालि ओंखाम जाहैनांगोनबो सिख्ला एदावनायनि आयौ आंखौ जेलाव हरनो दे हरजाया जेलाव हरबाबो थांगोन आं नों हरबाथाय मा जेल' नों ओंखामाव मुलि होनानै होबाबो थैनायनि मुलि होनानै होबाबो जाबावगोनसो आं नों होनायबा खुसिनो खोथाया बिदिसो र' मालाबा बे जाग्राफोरा मुलि होनानै होगोन ना जागोन ना जाया नायगोनदां नोंखौ बेफोरखौ बारो जागोन जाया उननि खोथा बेफोर नों रेडिल' जानानै थाखादो नोंखौ लायनोसैसो आं बांद्राय गोबाव गैला जोंना मुला गायखासिगोन मुला गायनानै जोंनो माहाजोन जाखासिगोन आं नोंजों हाबा जानो रेडि जानानै थानो माइफुट नैयावबो हाबा जाया नोंजों माब्लाबाबो जाया नोंजों आइया 2 बिगा मुला गायनो नागिरदों जाम्बि जोंना आं माहाजोन जाखासिगोन नों आंजोंल' फैदो नैयावबो नों बायदि खाला बान्दरजों थाङा आं माहाजोन जाबाबो नै नों आंखौ खाला बान्दर होनदों दा नायबाय था नोङो सानसे समाव आंजों हाबा जानांगोन नोङो नैयावबो जाया नोंजों नोंहा सिमां नुबाय था आं बेलेगजों थानो लांसै थादो नोङो थांसै आं ओइ थाथ'ब्रा नाफाथियाखै आइया मा होनलांखोलै बेलाय गुबुनजों थांनो गुबुनासो लांसै नामाब्रा बेखौलाय गुबुन लांनानैसो आंनो मा खालामग्रोनांसैलै बेखौ र' नोंखौ हायना मुलि होननानैबाबो लागोन आं अजा बोरायनाव थांनांसिगोन आं दा होद दिनै बोथोरा माथो मोजांथारलै दिनैनि दिना बिराद मोजां थांगोन खोमालै आंना आयु आंना हिर'आ माथो दखानावनो दङ नाय नोंलाय बेलाय मानो फैलायखो ना आंखौ रागा फोजोंनो फैलायबाय फुंजामुथि है रामोनदा नों मानो बिदि बुंबाय थायो आंलाय नोंखौ रागा फोजोंनो फैयाखै दा आंलाय बेहाय माबासो लांनो फैदों आच्छा माबासो लांनो फैदों मा नांगौ नोंलाय आंनो नोंखौ नांगौ मोदाय बायदि हाजोआव मिनिबाय थानानै आं सिगाङाव नायसाय गावहा माबा मा होनखायो मा नांगौ गोरै खोन्थानोसो आरो जेबो नाङा गोख्रै थांफिनबाय दार मासथिनि नायसाय गावहा माबा आं दा लांगोन ना जिरायनोबो सोंखाया गावहा आं मेंसो गारदों दसे जिरायनि आं अबे जिराय नोंलाय जोंना जिरायग्रा सियारफोर गैया मा नांगौ गोख्रै लानानै थांदो है माबा गावहा दे बिदिबा तुरबुजखौनो थरसे हरदो तुरबुजखौनो थरसे लानानै थांसै आं आयै आफा आं नोंसिनाव मा सोंनो सानदोंमोन दे मा सोंनो गोरै सोंदो जोंना टाइम गैला जोंहा थांनांसिगौ मैया मैनाथिनि बिमा बिफा फैदोंमोन ओमफ्राय बिसोर जों सानैखौ होजों दोनहैनो नागिरदों नोंसोर हगार हरगोन ना हरा आंखौ मा होनदों आं बुजियासै मोजां होनफिनसै माने मैनाथिनि बिमा बिफाया जों मैनाथिजों आंखौ गावसिनाव दोनहैगौमोननो नोंसोर हगार हरोबा ओमफ्राय जोंलाय नों होजों थायोबालाय जोंखौलाय सोर नायनांगौ जाखो औ बेनोथ' जादोंलै आफा खोथाया ओमफ्राय आं होजों थायाबा मैनाथिखौ आंनो होलानो मैनाथिखौ लांफिनसिगोननो ओमफ्राय फिसा मैनाथियालाय माथो होनदों मैनाथियाबो आंखौ होजों थाहैनो लेंदोंसो मा खालामबावनांगौथाय आं साननानैनो मोनला ओमफ्राय नोंलाय माथो सानदों थाहैनो ना थाहैया बेनोथ' जादोंलै आयै मा खालामनाया मोजां जागोनथाय दे मैनाथि बिमा बिफानाव आं मास मोनसे समाय बिबावनोसै बे मास मोनसे समाव आं जेबो खालामनो हायाबा होजों थाहैनोसै खोमा दे फिसा नों मा मोजां मोनो बेखौनो खालाम नोंनि खुसियानो जोंनि खुसि ओमफ्राय दाबो सिखाराखै बिहामजोआ ओहो सिखारथ'वाखै आफा दे जों थांसै थाथ'दो दे थांदो यक खालाबाय नों बहा थांनो नागिरदों बुङा मानो नों बहा थांनो नागिरदों बुङा मानो यो नै माथो खान्थालब्र'सो ओइ बेहाय माबा मुभि लायनो नागिरदों आं नंगौ नामा ब्र' ओमफ्राय खबरफोरालाय मायदि ब्र' बिदिनोसै आंनालाय खबरालाय बोफ्रावलाबायबानो लावथलाबायो लबारफोर बायदि यो ब्र' मा खोनाफेरै खबरलाय नोंना खोनाफेरै नामा ओमफ्राय नोंनाव मोनसे कुइसन सोंगौमोनलै खान्थाल ब्र' यो खाला ब्र' सोंना ब्र' यो ब्र' मानो होनबाय थायोलै नों खान्थाल बाय बे आंनि स्टाइल ब्र' आं रेपार नालाय यो होनोब्रा दे नोंजों रायलायबाय थाबा मानसिफोरानो फाग्लासो जागोनलै बिदि यो ब्र' खोनाबाय थाबा दे थाबदो आं थांसै आंना एसे इमारजेन्सिथार हाब माबायदि मानसिब्रा बेलाय बिनि बाथ्राखौ खोनाबाय थाबा माथायानो गरम जाजोबगोनलै हा होद साला होद थांनांसिगोनलै आंहाबो लेट जालांबाय बिनि थाखायनो ओइ सम्पा नों मा सानखो आं बुंनायखौ मा साननोखाय आं बुंखाबायना नोंखौ बे माब्लाबाबो जानो हाया हाब मानोब्रा सम्पा आं नोंखौ बिराद मोजां मोनो आं फाग्ला जागोनलै नोंखौ मोनाबा नों मानो जाम्बा बायदि रायलायबाय थायो रामोनदा आं होनखाबाय आं गुबुनखौसो मोजां मोनो नों मानो बुजिया गावहा माबा आं बिदिनोखा आंखौ बावगारदो रामोनदा मेरला सिख्लाफोर दं साफा साफानो बिसोरखौ लालाबायदो
नै बाबाया माथो बेनो दं बाबा ओइ बाबा आंनि मोनसे मदद खालामदोब्रा नोङो बुं बालक माबायदि मदद नांगौ नोंनोलाय माबालै बाबा आं सासे सिख्लाखौ जा मोजां मोनो खिन्थु बे सिख्लाया आंखौ मोजां मोना माबा मोनसे खायदा बोराय बाहायदोब्रा बाबा बालक बे सिख्लायाल' मा रावबो सिख्लाफोरा नोंखौ मोजां मोननाय नङा मानोखि नोंनि मोखाङा अफ्राब असाइस ना मा बाबा आंनि मोखाङा अफ्राब असाइस नोंगौथ' आरो बालक आंखौबो गोबानसो ओंखारलायलांबाय नोंनि मोखां नायनानै बिदिसो आंना मोखाङा अफ्राब असाइस खिन्थु आं गावखौनो आयनायाव नायबा गावखौनो एक्टर बायदि नुलायो अबे एंगेलजों गावखौनो एक्टर बायदि नुनानै लायो नोङो बालक अफ्राब असाइस माथो नोंनि मोखाङा सैमाफोराबो हासुनाय नंबावा नोंनि मोखाङाव आच्छा दासो बुजिदों बिनिखायनो नाफाथि आंखौ खालाबान्दर होनो दे बेफोरखौ बाथो बाबा आं बे सिख्लाखौ जेरैखियाबाबो लाथारगोन हायना मुलिफोर दं नामाब्रा बाबा नोंनाव दंथ' आरो हायना मुलियालाय खिन्थु आं हायना मुलिखौ जात फात मानसिनो हरा मानो हरा बाबा मानोखि हायना मुलिया बांद्राय जाबा होजाग्रा मानसिया थैनोबो हागौ बाबा आं बांद्राय होआ दे खेबसेल' होगोन आं आंनो हायना मुलिखौ हरदो बाबा दे हरगोन आं खिन्थु आंनो फैसाबो होनांगोन आरो बे सिख्लाखौ मोनबा आंनो पार्टिबो होबावनांगोन नोङो एक्सट्रानो बाबा मा पार्टिल' बे सिख्लाखौ मोनबा गासिखौबो होफैजोबगोन आं नोंनो मा नांगौ दे जागोन नों सिख्लानि नामखौ बुंदो आं एसे मन्त्र फरायनो बे सिख्लाया नोंनि थाखाय फाग्लि जानायनि माबालै बाबा नाफाथि मा फाटाफाटि फाटाफाटि नङालै बाबा नाफाथि आच्छा नाफाटि ओमफ्राय नोंनालाय आंनिया लाजिलायलांलां खोन्थानो बाबा खाला जेरै नामा खाला मानसियाबो बिदिनो खालाखा अम क्रिम क्रिम पन्सनि क्रिम्स गोथार मोजां मोननाय रिया ब्रह्मनि फिल्म अननाय रोदा आरो सपन कुमारनि जांख्रिथायनि थैसोम गासिखौ नायजोबखांबाय आं ओइ नाफाटि खालाबायखौ मोजां मोनदो गोख्रै फाटाफाटि बे थफ्लायावनो दं हायना मुलिया बै सिख्लानो बे मुवाखौ जाग्राफोराव लगायनानै जाहो अब्लानो नोंनि थाखाय फाग्लि जागोन बे सिख्लाया हाब नों मारगौना बाबा नंगौथ' आरो नों जेरैखिया जाहोल' खिन्थु साबधान बांद्राय दाहो बांद्राय होबा बे सिख्लाया थैनोबो हागौ जागोन दे बाबा आं बांद्राय जागोन ओमफ्राय फैसाया बेसेबां जाखो बाबा फैसाया 5,000 मा 5,000 इमान बुरजा मा बुरजा 5,000 बुरजा जायो नङा बुरबक नाङाबा हरफिन हरां जागोन दे जागोन बाबा होगोन आं 5,000 बाबो ओमफ्राय फैसाया अनलाइन खालामबा जागोन ना जाया होद साला मुर्ख आंनालाय बोरै अनलाइन जालाबायनांगौ जाखो जायाबालाय केसखौनो लांसै आं बाबा ओमफ्राय बाबा खामानियाव फैखागोन दा फाग्लि जामारखागोन दा बियो आंनि थाखाय जागोनथ' आरो नों जाहोल' जिखुनु जाया बेनो बाबा फैसाया हामबायलै बाबा थाथ'दो थांसै आं गोख्रै थांदो नोंनि मोखांखौ नायनो हाला आं गोबानसो ओंखारलांबाय आं गोख्रै थांदो बिनिफ्राय हेलौ आयै मा खालामदों नै ओरैनो दं आं ओमफ्राय मा सानखो माबालै थांथ'ला खोमालै नोंसिनाव आंनो मास मोनसेल' टाइम होदो बे मास मोनसेयाव जेबो जाथाराबा आं नोंसिनावनो थाहैमारगोन दे मा मास मोनसे गाहाम थानो हागोन आंना फिसाजोआ होजों इमान लेथ्रा जायगायाव औ आयै मैनाथिनाव सोंखाबाय आं थागोननो मास मोनसेखौ खस्थ'नो दोननो बालायलांबायमोन आं ओमफ्राय नोंसिना आइ आफामोनालाय मा होनदों आइ आफामोना जेबो होनाखै थांनोबा थां होनदों जेबो होनाखैब्ला मोजां दा दे मास मोनसे सम होबावबाय आं बे मास मोनसेयाव जेबो जाथाराबा थाबैमारनांगोन दे जागोन थाहैमारगोन दे बिदिबालाय दोनथ'नोसै दे आयै दे बिदिबालाय ओमफ्राय मैनाथियालाय बहा थांदों मैनाथिया सिखारथ'वाखैनो आयै दे अब्लालाय दोनबाय आं आरोबा मास मोनसे गाहाम बेबा थानो हागोन ना हाया आंना फिसाजोआबा खस्थ'नो आहा नाफाथि दालाय बहा गबावगोन नोंलाय आंजोंलाय दा आंखौ नाङा होननाया गबावगोन नोङो आंजोंनो हाबा जानांसिगोन नोङो आंजोंनो नै बे हायना मुलिखौ होनानै नोंखौ फाग्लि खालामसै आं नोंखौ फाग्लि आंनि थाखाय दाब्ला बहा थानो नोंलाय नै माथो जुमखासो है बै बाजारसिम थांनानै फैनो आं माबा लायनि नंगौ नामा ओमफ्राय माथो हिनजाव लाबबायनो लाबबायथ' आरो ओमफ्राय माथो नायनोबो थांथारा नोंसोरलाय आं समखौनो मोनथाराखै र' थांगोन मालाबा दे थांबानो जाबाय थाद दे आं थांसै दाब्ला नोंनो बोरै खोन्थाबावनो आंसो मोजां मोनोमोन नोंखौ आंसो र' नोंखौ बै सिख्लानिफ्राय गोजान खालामनानैबाबो लाथारगोन आं मैनाथि नों एबार गला हाब खालाबाय मानो एफा खुसिब्रा माथो हाथायानो लोमलायासै नै माथो गोथैबायसो जेबो नङालै नै आंनोनो खोन्थालायबावला नोङो बा देन्जार जाबाय माथो जेबो नङालै गोथैबाय ओरैनो मिनिलाबायनायानो आं ओमफ्राय बहाथो थाङामोन बेहाय थांदोंमोन आं खिनाय जानायनि मुलि लानानै फैदोंमोन आं नै नोंना खिनाय जानाया दाबो हामाखै आरो ओहोलै गोथैबाय मा होनबावनो दे थाथ'दो आं एसे इमारजेन्सियाव दं दे थांदो बिदिबालाय